गाज्रि खौरां रायजोगिरि मा गाज्रि खौरां गोरागाय बुंनायसाय गोख्रै गोरागाय जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव खौरां रायजोगिरि रांगादाव आरो देरगादावआ सोनाबारि मालफोरजों दावहा जेनबाय दावहाया जेनबाय रांगादाव आरो देरगादाव फैसा सोर माल जोलाव उजिखो बे मुलुगाव आं फोथायनो हाया मोनबाय गोरागाय खुलुमबाय रायजोगिरि बिदिब्ला रांगादाव आरो देरगादाव नोंसोर दावहा जेनमारबाय नंगौ रायजोगिरि दानिया मा राहा दंबावो गोरागाय आंथ' जेबो राहाखौनो नुहुरासै रायजोगिरि आंनि बायदिब्ला बे बिबाखौ रांगादाव आरो देरगादाव होनायानो गाहाम जासिगोन बिदिब्ला रांगादाव आरो देरगादाव नोंसोर मा बुङो जों बे बाथ्राखौ फोरमायथिनो फैदों रायजोगिरि नों बिथोन होयोब्ला बाथ्राखौ फोरमायथिगौ साबगौ बाथ्राखौ फोरमाय बिदिब्ला रायजोगिरि जोंनाव सासे ओंखाम संग्रा जागिला सेंग्रा दं बिनि मुङा बुदाय बिनि मोदोमाव जों जोहोलावनि नेरसोन नुनो मोन्दों रायजोगिरिया बिथोन होयोब्ला बुदायखौ सोनाबारि मालफोरजों खनसे जुजिहोनो हागौ हा ओंखाम संग्राया बे मालफोरजों दावहा नांनो बिदिबा डिमापुर रायजोआव सासेबो खमलायग्रा गैला नामा मिनिनाय बाथ्रा नङा गोरा गाहाय बुदायनाव एसेबां गोहो बोलो आरो सोलो दं बियो जोंखौ फेजेनमारो ओंखाम संग्राया जेब्लायबो ओंखाम संग्रा देरगादाव बे माबोरै दावहारु जानो हानो हाब्रुआवबो माबोरैबा जोनोम जायो गोरागाय साम'नि उदैयावबो मुक्ता थायो जोहोलावफोर बुदायखौ थिनहरो दावहायाव मानफोरखौ होबथानो बुदाय मा दाउदै सोमोनांथाव नोंनि देहानि बोलोआ बुदाय बेफोर मानि गासैबो आफा बोराइ बाथौनि सानस्रिनाय आरो नोंसोरनि अननाया दा बुदाय जों मैया रायजोगिरिनि सिगाङाव मोनसे रादाय होना फैदों जों बिदा फंबाय मालफोरजों जेननायनि उनाव नोंखौ दावहायाव थिनहरनायनि नों हागोन दा दावहा नांनो आदाया थिनहरोब्ला आरो रायजोगिरिया बिथोन होयोब्ला आं थारैनो थांगोन गोजोनथाव खौरां दैमालु सोर जाखो नों आरो बबेनि आंनि मुङाथ' बुदायसो नोंनि मुङा दैमालुसो फिसा बे मुंखौ नोंनि जोनोमगिरि बिमायानो दोनलांदों नोंनि बिमा बाथुलासो खास्रि बिस्रि नोंनि मुंखौ सोलायना बुदाय दोनदों आइ बाथुलासो आंनि मुंखौ दोनदों बिदिब्ला आंखौ दा सोर दैमालु होनना गाबज्रिगोन दैमालु दे नों आंनि आसि थेबानि मादाव आसि थाइसेखौ दांना बोर बि नोंनि गोसोनि साननाय हास्थायनाया जाफुंगोन आसि थाइसेनि बोरखौ मानो आंनोलाय होनोबा होजोब दे आं थाखासे गासैखौबो होजोबना बोर बियो आं दैमालु आं बोराइ बाथौ नों आंनिखौ हेल्प खालामबाय साबगौ आंनि बोर सारस्रिनायाव नों सासे गेदेर जोहोलाव जागोन नाथाय हेल्प खालामनायनि दायाव देरहानानैबो सातजालायाव गोग्लैना थैनांगोन नों गनाय नङा मा सोमोनांथाव बाथ्रा खोनासंनो मोनखो आं बुदाय बाथौ खुलुमनाया जोब्बायना औ आदा नाथाय मोनसे सोमोनांथाव जाथाय जालांबाय मा जाथाय बुदाय आंनि मुङा दैमालुसोनो आंनि जोनोमगिरि आइ दोनलांनाय मुं साबगौ नोंनि मुंखौ जों दिनैनिफ्राय दैमालु होनना फोसावसिगोन देरहासार आदा गेदेर आरो बुदाय रायजोगिरिनि बिथोन बुदायखौ दावहानि थाखाय थियारि जानो थिनहरदों दावहा सोरजों मालफोरा डिमापुर फारसे गाग्लोबबोगासिनो होनना खौरां मोनदों बिदिब्ला आं थांनोसै आदामोन जय जोहोलाव दैमालुनि जय दैमालुनि जय डिमापुर रायजोनि जय साबायखर दैमालु दिनैनि बे गोथार साननि रंजानाय समाव जोहोलाव दैमालुखौ बरायना सानथ्रि गाहायनि मासियाव फज'नाय जाबाय जय सानथ्रि गाहाय दैमालुनि जय रायजोगिरिनि जय डिमापुर रायजोनि सान्थ्रि गाहाय जोहोलाव दैमालुआ बरमा रायजोखौ गाग्लोबनानै देरहासार जानानै डिमापुर राजा दैमालुनो मैदेर गुफुर लाबोना होफैयो बे मैदेर गुफुरानो सान्थ्रि गाहाय दैमालुनि खैफोद जाना फैनायसै सानथ्रि गाहाय दैमालुआ बाराद्राय देरगाद्रायबाय बेखौ फोजोबस्रांनो नांसिगौ बेनिखायनो आंनो बिनि बिमानि थं नांगौ नाजागोन गोरा गाहाय गोरा गाहाय नों जोहोलाव दैमालु आं गोरा गाहाय मा दायनि थाखाय आंखौ साजा होखो आं मा दाय मावामोन बेयाव जेबो सोंनायनि फिननाय होनो सम गैया जोहोलाव नोंनि जायगाया दिनैनिफ्राय जोबथेसालियाव दै गरदसे मोनलोंगोन दा गारामा रानलायनाय मैथा गायाव
नोंनोथ' दैलांनो होआखै जोहोलाव हेंथा दं दिनैसो समाव ओंखाम खबरसे मोनजागोन दा ओंखामबो होनो होआखै जोहोलाव होयोबानो आंनि साख्रि थांगोन आइदै आं सिखारनो हाया आंखौ बेयावनो बुथारना गालांदो खुलुमबाय गोरा गाहाय गोजोन्थों खावसेन बाबु मोनसे गोनां खौरां गोरा गाहाय बुं खावसेन दैमालुनि जिउखौ दानथारना सिथारना गावथारना जिउखाय नाथाय सेहा आवलिनायखौ खोमायाव लसननासो बुथारनो हागोन बेखौ नोंसोर दैमालुनि सां होनना दासान बेखौ नोंसोर नैबे हरसुलिया दैमारिनि बोर होनना सान आंनि बे बुंनाय रावा जोबनांगौब्ला दाउखाया फुरनांगोन दाउब'आ सोमनांगोन आरो दला खारनांगोन आरो मोसा गुफुरा साबा मानसि अरथारनांगोन ओमफ्राय सावलिनिया माबार गोरा गाहाय आलु बायहालिया मोनसे होनो हालिया गाव गावनि बिर रंगनाफोरनि गोसो मिथिनो रोङै हिंसा खुरिया बर'फोरनि गेजेराव जेब्लाबो जोहोलाव गेदेर दाउ उजिथों आं बुंनाय बायदि बर'फोरा हाजो खर'थिं खारखो थैनांगौ